आच्छा बे बेलायाव जोंनि न'खरजों लोगोसे आङो आरो जोबोद खुसि मोनदों गोजोनदों माने जोंनि नैबे गोग्लैसोनाय न'खर आरो गामि गोथौनिफ्रायदि थांनानै दिनै आसाम एसेमब्लिनि सासे बुंथिगिरि जाहैनो हाबाय बिनि थाखाय जों जोबोद गोग्गाथाव आरो बिनि बेलायाव जेब्ला एमपि जाबाय थानाय समावनो बियो आरो माबायाव मा होनो MLA गेलेनानै देरहानानै आसाम एसेमब्लियावदि बुंथिगिरि जानो हाबाय बेवहाय आरो गोजोनसिननाय मोनदों आरो जोङो माने MP बिबाननिफ्राय नैबे बुंथिगिरि बिबाना जोबोद मा होनो दायित्व गोनां आरो सनमान गोनांसिन होननानै जों मिथिगौ बिराद गरिबमोन नालाय जोङो बिदिनो सुवागपुर MV स्कुलाव हाबदोंमोन माने जोबोद उसुबिदानि गेजेरजों आरोखि जों ड्रेस पाति मोजां मोनामोन बिदिनो जों फरायबोदों गेजेर गेजेर मोसौ थोसौ गुमोमोन जोङो बिथाङाबो गुमोमोन आरो गेजेर ससेयाव आरो ME स्कुल फरायनाय समाव ME हाइ स्कुलावनो होनदों जोंहानि नावकाता फार्स्टआव सुवागपुर MV स्कुल बिनि उनाव नावकाता हायार सेकेन्डारि आरो ME बो दंमोन ओमफ्राय बेवहाय जोंहा आदा देरसिन दखान होयोमोन नावकातायाव साहा दखान बे साहा दखानाव थानानैबो बियो स्कुलखौ फरायदोंमोन आरो बै समाव बिदिनो बिराद खस्थ' जारलानि गेजेरजों फरायबोदों आरो आं सानो माने सिगांनिख्रुइ एबाराव बियो बांसिन दायित्व गोनां बिबान मोनबाय जेब्ला एबाराव थारैनो बियो आरो आगोलाव जेरैबायदि मावदोंमोन रायजोनि एबाराव आरो बिनिफ्राय बांसिन गोसो गुदुङै मावगोन होननानै आं सानो आरो जोंहानि न'खरा ओरैबायदि गरिबमोन माने मा बुंनो जोंहा फादारा आरो आफाया खेथियकमोन फार्स्टआव ओमफ्राय उनावहाय बियो मैदेर मावद जादों आरोखि मैदेर मावदमोन बिदिनो न'आव बारा थाबाङामोन बे गोदो महलाव मैदेर हमनो थाङोमोन माने बोसोरसे गाहाम उनाव बोसोरसेनि उनाव गाहाम बिदि मैदेर माबानानै न'आव फैयोमोन आरो ओमफ्राय जोंहा मादाराबो जेबोथ' रोंखायामोन नालाय सिगांनि मानसि बिदिनो बिराद खस्थ'यै आरोखि मैगं थाइगं एसे फैयोमोन जोंहा बेफोरखौनो लाफा फाननानै माबा फाननानै बिदिनो माइरं बायना लाबोनाय जों गोसोआव दं आरो बिदिनो जों उन्दैबा ओमफ्राय आफायाबो एसे थाब गोमादों आइया थांग्रोनो सिगां बिदि आरो ओमफ्राय जोंनि न'खराव जों गासै बिदा फंबाय 6 जनमोन 6 जनाव सासे गैला 1 नाम्बारा गैला ओमफ्राय 2 नाम्बारा दङ दा बियो LPनि हेडमास्टार देग्लाय रिटायार जागौमोन ओमफ्राय मानिबा थाखाय 1 मासनि उनाव जागोन आरो बे दाख्लै मे 1 थारिखै जायाखिसैनो जुनाव जासिगोन 3 नाम्बारा गैला बेबो कारेन्ट सर्ट जानानै गोमालांबाय 4 नाम्बार दङ सासे आंनि देरसिन बियो LPनि मास्टार आं 5 नम्बर आरो जोंहा दा फंबाय बिश्वजित दैमारिया सबसे न'खरनि लास्ट आरो जोबथा बेखिनियानो न'खरनि माबाया दङमोन जोंहा बिब' 3 दङमोन हाबा जाजोब्बाय बिसोरो दा सासे गैला आब' देरसिना गैला सानैया दाबो दं आरो गामियावनो आङो गावनि बिबनां जायो बियो बिश्वजित दैमारिया बियो एसेमब्लियाव बियो स्पिकार मोननायाव आंहा जोबोद गोजोननाय दङ आरो आं सानो बियो रायजोआव जेरैबायदि मोजां रायजोनि थाखाय जेरैबायदि मोजां मावदोंमोन रायजोआनो दिनै बेखौ एसेमब्लिसिम स्पिकारसिम दैथायहरबाय जेला आरो रायजोनि बियो आरो मोजां मावबावथों होननानै आङो बिबाजै हिसाबै आं बोर साबस्रिहरो आरो आसा खालामोदि बियो रायजोनि थाखायनो मोजां मावलांगोन होननानै आं आसा खालामो